गावसुकायाव इउपिपिएल दोलोनि सावराय जथुमाजों लोगोसे जयनिं हाबाफारि खुंफुंदों। गड মই কংগ্রেস দল থাকিছিল একো নাপায় এই কারণে মই ইউপিপিএল আহিছো। তাৰমানে ইউপিপিএলত এনে ভাল পাই কিনে আহিলো। আগত কংগ্ৰেছত আছিলো। फैबाय थानाय बिसायख'थिखौ नोजोर बोनानै इउपिपिएल दोलोआ दिनै गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गावसुका गेवलां गेलेग्रा फोथाराव इउपिपिएल दोलोनि मावथि सुबुंफोरजों सावरायलायनायजों लोगोसे जयनिं हाबाफारि खुंफुंदों। मख'नो गोनांदि बे जयनिं हाबाफारियाव बिपिएफ आरो कंग्रेस दोलोनि मावथि सुबुंफोरा इउपिपिएल दोलोनि मावनाय नियम नीति आदर्शफोरखौ मोजां मोननानै गोबां सुबुङा जयनिं जाफैदों। दिनैनि बे जथुमायाव आलासि महरै बाहागो लादोंमोन सेनं गसाइगाव बियाबनि एमएलए जिरन बसुमतारी, गसाइगाव जिल्ला इउपिपिएलनि लेङाइ आफादगिरि लक्ष्मण नार्जारी, जमदुवार ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि सुलेमान नार्जारीजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानाव थानाय दैदेनगिरिफ्राबो बाहागो लादोंमोन। গড মই কংগ্রেস দল থাকিছিল একো নাপায় এই কারণে মই ইউপিপিএল আহিছো। তাৰমানে ইউপিপিএলত এনে ভাল পাই কিনে আহিলো। আগত কংগ্ৰেছত আছিলো। लांनानै फानथामो ट्रेक्टरनि फैयो। जोङो सारा बिटिआर ओनसोलाव जोंनि इउपिपिएल दोलोआ जोंनि नीति आदर्शखौ लानानै फैबाय थानाय इलेक्शनावहाय जों मा रोखोमै पार्टिसिपेट खालामगोन बेखौ लानानै जों गामि गामि पकेट मिटिं जों खालामगासिनो दङ। थिग बेबायदिनो दिनै जमदुवार बियाबनि सिङाव थानाय बे गावसुलका गामियावहाय जोङो जोंनि बिसायख'थि फोसावदिं जि हाबाफारि जों बेखौ लादों आरो बेवहाय जोबोद मोनसे गोजोननाय बाथ्रा जे बिथांमोना आथिखालनि मानगोनां प्रमद बर' बिटिआरनि चिफ बिथांनि गासै खामानि मावनायखौ मोजां मोननानै बिसेसकरि बेवहाय सान्थि आरो खौसेथि आरो जौगानाय बे हाबाफारिखौ नायनानै जाय बिथांमोनहा गुबुन गुबुन दोलोआव दङमोन बिथांमोना दिनै बे मेलनि गेजेरजों जयनिं जादों आरो लोगोसे बिथांमोना मोनसे सदबांसा लादों जे थारैनो बिथांमोना गुबुन दोलोआव थानानै जेरैबादि फस्थायनाय मोनदों आरोबाव बिथांमोनहा कोनो गुबुन दोलोआव थांनायनि बाथ्रा गैया। इउपिपिएल दोलोआवनो थानानै दिनै बिथांमोना खामानि मावनो थियारि जाबाय आरो फैबाय थानाय समाव जोङो जेखौ मिशन क'क्राझार हिसाबै जों दा खामानि मावदों। मिशन क'क्राझारनि खामानियानो जाहैबाय जों क'क्राझाराव थानाय मोन 12टा समस्तिखौ जोङो गाहामथारै रायजोफोरनो मेसेज होनानै रायजोफोरनि अननाय हास्थायनाय हेफाजाबखौ जों नागिरदों आरो जों बे रोखोमैनो मोनदों आरो बे मिशन क'क्राझाराव 12टा समस्तियाव 12टा जों देरहानो थाखाय जोङो गोब्राबैनो जों खामानि मावदों आरो लोगोसेयै जोङो क'क्राझारावहाय बिपिएफखौ लाथिख' खालामनो थाखायबो जोङो बे मिशन क'क्राझारनि गेजेरजों जों खामानि मावदों। गतिके फैबाय थानाय समाव जे आरोबाव फिन मानगोनां प्रमद बर'आ जि बिटिआरनि चिफ जाफिनगोन बे दिनैनि थारिखआव क्लियार जाबाय आरो हाग्रामा महिलारि बिथाङा बे मालाबाबो सरकाराव फैफिननायाथ' बाद हो बिथाङा मोनब्रै मोनबानि बारा सिटखौ देरहानायनि कोनो आसा गैया। हयथ' बेबो बोरैबा जायोबा लाथिख'सो जाहैनो हागौ। गतिके आं थेंक्स होदों रायजो राजा बिथांमोना इउपिपिएल दोलोखौ मोजां मोननानै बयबो हानजा हानजा जोंनि दोलावहाय जइन जाफैनायनि थाखाय।